बेबायदि थगायनो नाङा आरोखि बेबायदि थगायनो नाङा हादानबाबो अयथासार माहाजोन जाजोब्बाय नालाय जोंहासो गैया फुरानालायानो एकदम हिखां खालथां मा जागोन मा थागोननो सानफ्रामबो फाग्ला सिगांफोरबायदि नुवाखै नुवा नुवाखै नायलाय नै नायलाय आदानियासो साबसिनबाव फुरानायावसो बेफोरबायदिया थाबावा बिदिनो ओरै गावलांबाय नामा मा भिलेज नम्बर 1 सुदेमपारा dia. गैया जाहैदों दैखौ होसोबोदों बियो ओंखायनो दा दखानाव थानानै बिथांमोननि नाम्बार लानानैहाय फन हरफिन आरोखि दा आयना बाजारनि एसे साजों हाबदोंमोन जों ओमफ्राय दा आयना बाजाराव दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों।